ओमफ्राय अनलि वान स्टेप एवे नों जा जोथोन लादो ओमफ्राय फिथाइनि थाखाय मावनांगौ फिथाइनि थाखाय मा मावनांगौ फिथाइखौ जुदि लाखिनांगौब्ला मा खालामनांगौ मोनसे लाखिनोब्ला मोनथिखाया होमबा मिथिखायो माने बेखौहाय दा हासार होनानै औ बेखौहाय दै होनांगोन बिनि थाखाय बे बिबारावहाय मोनसे बे एम्फौ होनांगौ एम्फौ मा एम्फौ सिनायोना बे एम्फौखौहाय आङो बे जे जायगा बे लाबोदों आरोखि ना बेनिफ्राय लाबोगोन बायना नमस्कार खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं दिनै जोंनि बिजनि साब डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय सारापेट 1 नम्बरावहाय फैदों बेवहाय माने सासे प्रग्रेसिभ फार्मार नागा बसुमतारी होननायनि न'आव फैदों दा न'आ बेनो बे गेट आं सफैबाय माने बेयो सासे माने मोजां सासे कृषक प्रग्रेसिभ फार्मार ओमफ्राय दा बियो मा खेथि खालायो आं बिजनेसखौ नोंथांमोननो देखायगोन आरो बियो मथथे बुंनो थांब्ला गोबां इनकाम खालामनो हानाय मथा मथि 10-12-15 लाखसो बेनाव बोसोराव फैयो इयारलि आरो OilPalmन मथथे बेनाव 35 बिगासो दङ गया बिगानै दङ आसामनि मना मथथे 2 हेक्टर दा ओमफ्राय रबार्टबो दङ बेनाव 9 बिगासो दङ दा रबार्टखौ हाथायनानै बियो गोदान खेथि लागायसिगोन आरो दा बे उग्रु आरो ओमफ्राय सन्दन सिन्थेटिक क्रप माने बेखौ खालामसिगोन आगोलाव सिन्थेटिक क्रपखौ इसेबां एलाउ होआमोन थारमाने बेखौ एग्रिकालचार डमेस्टिक प्रडाक्ट हिसाबै माने बेखौ अथराइज होबाय आरो जेरखम औवाखौबो आगोलावहाय माने डमेस्टिक प्रडाक्ट हिसाबै होआमोन फरेस्टआव गोलैयोमोन दा माने जेबो बेनिफ्राय आरो जेबो टेक्स रेभिनिउ दाला आरो डमेस्टिक प्रडाक्टआव गोलैबाय दा नोंथांमोना नायदो माने बे जाहैबाय नागानि गेट न'नि गेट न'आबो गोदान मोजां न' लुबाय आरामनो एनि न' ओमफ्राय ओरै साखाथियाव दङ मथथे बियो नैबे खेथिबो दं ड्रागन बेखौ ओरैनो जास्ट प्रेक्टिस खालामदों मथा मथि ड्रागन बेसेबां गोसो होआखिसै बियो नायदो समायना गार्डेन बे जाहैबाय निम बिफां माने पेस्टिसाइड हिसाबै बाहायो आरोखि बेयाव बाय' पेस्टिसाइड इसानसालि जि दायो दख'ना दायो गामसा दायो फाननायनि नङा आरो बेयो माने बेबायदिनो दायै लुयै गानो जाहैबाय आरो न'नि माने मोनसे कालसारखौ मेनटेन खालामो नागा बाबुआ फैबायनाय न'आ मोजां गोदान माने फ्राय गावनि जिबननि खस्थ' खालामनायजों नुबाय आरो बियो बरिया मोजां इस्टाब्लिश सासे फार्मार दा रायज्लायनोसैसो मोजांनो दासो फैदों बियो जों साहाबो लोंखांबाय नै लोंनायखौ देखायाखिसै एसे लाजियो दा नैबेयानो जाहैबाय OilPalmन ग्र'वार दानि जेनाखि हर्टिकालचार मिसनाव इन्टायार नर्थ इस्टआव मथथे जेनाखि 18टा डिस्ट्रिक्टआव जे OilPalmन गायनायनि मोनसे मिशन लानानै फैदों एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ दा अलरेडि बेनाव एक्जिस्टिं माने 3.5 बोसोरब्रै जागासिनो दङ माने आं दा परिचय होनोसै ओमफ्राय दा बेनाव बिगा बेसे दङ बेखौ माबानोसै रायलायनोसै ओमफ्राय दा मथथे दै बानायाथ' फ्राय एसे जायो खारन दा फ्लाड एफेक्टेड एरिया प्रटेक्शनाबो जागासिनो दङ माने बोसोरनि गेजेराव प्रटेक्शना जाहैगोन बेनि उनावहाय मथथे बे मोनसे ड्रिम प्रजेक्ट हालुवाफोरनि बे ओनसोलनि बे मोजां जाहैगोन आरोखि बे ड्रिम प्रजेक्टखौ जुदि लायोब्ला माने बे स्किमा मथथे बुंनो थाङोब्ला मा होनो मेक इन इन्डिया स्ट्रं बा माने आजादी की अमृत महोत्सव माने 75 जेनाखि इन्डिपेन्डेन्स डे बेनिनो मोनसे बेयो अंश बे स्किमा बे हर्टिकालचार मिशना OilPalmनिया माने दा आं सोंनोसै परिचय लादो नाम बुंदो खुलुमबाय जेनेबा आंनि मुङा जाहैबाय नागा बसुमतारी गामि जाहैबाय नं सारापेट बिदि मुं मोनलायनायखौ सारापेट आरोखि दा जेनेबा आं बे खेथिखौ गायदों गायनायालाय एसे मिथिनानै मोजां खेथि हिसाबै आरोखि ओरैनोथ' जेनेबा नों सोरनिफ्राय मिथिनायमोन बे खेथिया जोंनि बिराद दरखारि जानानै आंनि सासे लोगोनिफ्राय मिथिनानै बेखौ गावबो गायखादों आरोखि आदसा जोंनि ओनसोलनिनो नामा जोंनि ओनसोलनिनो जेनेबा एसे बबेहाय गोजान बाउथि एरिया आदसा बे खोन्थानाय हिसाबै माने नों गायबाय ओरै होननानै बुंनायखाय आंबो बेखौ माबानानै एसे गुदिनिफ्राय बेखौहाय नाहरबाय 12 मास भबिष्यतआव मा मोनसे एसपेक्ट बा मोनसे आसा लाजायो इनकामनि लाभबान खेथि नङा होमबा बेखौ साननानै माने बेखौ माने गायनाय जादों आरो आदसा बिगा बेसे गायदों आङो बेखौ गायनाया 32 बिगासो गायदों 32 बिगा आरो एक्सटेनसन खालामदों माखासे आदि बेलेगनि हाखौ गायनाय जादों आदिखौहाय आङो बेलेगनिखौ बिदिनो 13 बिगासो गायदों होमबालाय ओमफ्राय आंनि निजेया जाहैबाय बिदिबा बिनिफ्राय माइनास खालामोबा 20 बिगासो 20 बिगा निजा ओमफ्राय बाद बाखि आदि टटेल 40 बिगासो दं एसेग्राब गैया 35 बिगा आচ্ছা যাই হোক दा बेनि बागानखौबो नायनोसै एसे माने 30-35 बिगा गार्डेनाबोथ' मामुलि नङा
palm oil माने palm oil जे ओमफ्राय आरो बे खेथिनि सोमोन्दै उनावहाय आरो एसे सावरायबावनोसै नोंथांमोना नायलांदोल' आरो माने आं जे भिडिअ बानायो फ्राय पाब्लिक मटिभेशनेल फ्राय इन्सपायार जेरावनाखि सासे मोजां मानसि मावग्रा बेफोरनाव थाङै थाङै माने आङो फ्राय भिडिअ बानायनाय जायो आरो माने जायनाखि भिडिअआ जोंनि ओनसोलनि बा न'खरनि रांखान्थि माने दावगानायाव माने हेल्प होयो दा बेफोरबायदि माखासे कृषक बा आरो खेथिखौ लानानै आं माने भिडिअ बानायनाय जायो नोंथांमोना नायलांदोल' आं भिडिअखौ माने जुरिनोसै एलाय बेनो नागा बाबुनि OilPalm गार्डेना माने नायलांदोल' आं देखायनोसै गावबो दं नै दा माने दसे उनावहाय एसे सोंनाय फिननाय खालामसां बरिया माने बियो मथथे जोंनि एग्रिकालचार बा हर्टिकालचार मिशननि टेक्न'लजिनि हेल्प गैयाब्लाबो गावनि दुंगाखां गोसोजों माने प्रग्रेसिभ आउटलुक हिसाबै माने मोनसे मोजां इनकामनि एक्सपेक्टेसन मोनसे ड्रिम प्रजेक्टखौ बियो साहस खालामनानै लायो आरो दा बिथाङा मोनसे समस्या जादों माने बेवहाय इरिगेसन सिस्टेम ओमफ्राय बेखौ एसे दा फ्राय 3.5 बोसोर जाबायनो माने बेखौ जोथोन लानांगौ थाखा फैसानि खोथा दं आरो लोगोसे बेवहाय बेनि दा बिबारखौ जुदि लाखिनानै फिथाइ थायहोनांगौब्ला मोनसे टेक्न'लजि एडप्ट खालामनांगौ बेखायनो दा माने जेनाखि हर्टिकालचार मिशननि जे टेक्न'लजि बेहाय कमप्लिट दङ गाइड बे बुस्थुखौ माने मोनलांजोबगोन आरोखि दा बिजनेसखौ आं दा नायनो फैदों नायगासिनो दङ दा माने सेहेरायाथ' बिराद बरिया डिसटेन्सआ एसे खम बेस जानो हागौ आंनि आन्दाजाव एसे खाथि जादों आरोखि 2-3 फुटसो माने एसे नांबावगौमोन एसे 2-3 फुटसो बारायबावनांगौमोन आरो दा माने बाहाय इन्टारक्रपिं गयबो होदों खिन्थु गयआ उनावहाय सोलिनाय नङा खारन एखे जातनि खेथि गयजों बेजों एखे हासार बांसिन नांगोन माने गयजों आरो OilPalmजों कम्पिटिसन जाहैगोन आरो नङाब्ला माने नों फिसा जातनि खेथि होनो हायो आरो जेन'बा र' फिथाइया बेलाय नै थाइबाय रायजोफोर एकदम बरिया भेरि गुड बे फिथाइया गोरलै खिन्थु बेखौ दानै गानांसिगोन बे फिथाइ बियो दे हासार बोयो माने बेनि नैबेनो जाहैबाय फिथाइथ' खेजुर बायदि नुयो बे गोरलै आरो ओमफ्राय दा देरनांगौ ओमफ्राय बेयो बुस्थुआ नैबे बिगुरानो क्रुड अइल जायो थाव जायो ओमफ्राय बिनि बिगुरनि सिङावहाय मादा थायो बे मादाखौनो माने कस्मेटिक आइटेम आरो जोंनि फुड प्रसेसिं जेरखम जाग्रा चिप्स माबा माबि बिस्कुट थिस्कुटफ्राव बाहायनाय जायो मथथे मार्केटाव माखासे जोंनि कस्मेटिकआ आरो माखासे फुड प्रसेसिं जाग्रा बुस्थुफ्राव फ्राय 70% थायो बेनि बुस्थु आरोखि कन्टेन्ट बै सिंनि मादा आरो नैबे बिगुराथ' रोजा बिसिबां रोजा गोरलै बुस्थुआ मोनाखै मादाबो दंब्रा नागा नारेंखल बादि बुस्थुआ बेलाय नारेंखल बादि बेजे दङ आदसा नों अरखावबाय गोरलैसो नायदो फ्राय फिथाइया दं गोरलै खिन्थु बे फिथाइखौ दोननानै जेबो लाब गैया आरो डेभेलप खालामनांगौ देरसिन खालामनांगौब्ला बिफाङाबो एसे जाबावनांगौ बैसोआ ओमफ्राय बेखौ दाननानै साफा खालामनांगौ माने दा थाखा फैसानि एसे अभाब जाहैबाय माने बेखौ लेबुनि गेजेर आरो लेबुआथ' बोरायबाय बेनिया लेबुआ खय बोसोर जागोन नागा 9-10 बोसोरनि मथथे दा लेबुखौ दानफायनायनि उनावहाय बे माने बे खेथिया थासिगोन आरो फ्राय दंजोबो गुदि गुदियाव फिथाइ नैबे दानाया गिदिर खिन्थु दा देरबावगोन बिराद गोरा थुखांगौ दानाया गिदिर नैबेनो आं बेखौ थारमाने नायनायगोन अरनानै जाजायोथ' OilPalm खेजुर जातनिसो बे सिंनिया बिराद नारेंखल बायदि गोथावथार जानो बिदै दङ बे बिदैयानो नारेंखल जाहैगोन दा आदसा बुस्थुआ माने जानानै नायबाय आङो बे बिगुरानो थावखा बिगुराथ' थाव जाहैबाय माने नैबेवहाय मोनसे माबा जायो नारेंखलनि बादि आरो जिनिसा नारेंखलनि बादि मादा जायो बेलाय जाहांबाय बिदैखौ मोनजाबाय आं जानानै बरिया मोजां बेलाय नागा बाबा रायलायनोसै नागाजों एसे आदसा दा माने नागानि बागानाव फैबाय नुबायबो माने माखासेया फिथाइ थायबाय आं दा बेनाव माखासे सोंनोसै खारन बेयो एडभान्स ग्र'वार जाहैबाय जोंनि एग्रिकालचारनि जेनाखि हर्टिकालचार मिशन दा बेहायबो बिथाङा माने बाहागो लाफानानै लाभवान खालामनो हागोन दा खयथा बाथ्राखौ आं बेनिफ्राय सोंनोसै आदसा नागा फंबाय आं जे नुदों माने फिथाइयाथ' फ्राय फैबाय
ओमफ्रायो माखासे एसे साफा खालामनांगोन आरो बिफांखौ नङा होमबा औ ओमफ्राय नों जेलानाखि साफा खालामो फिथाइखौ लाखिनायनि माखासे आदबखौ नोङो लानांगोन आरोखि नङा होमबा आदसा जेन'बा दा बियो बिफाङा बोसोरबेसे जाखो प्रेक्टिकेल जायगायावनो सोंबाय आङो बोसोरबेसे जाखो जानोसै माने जाबाय होनदों आरोखि आदसा होमब्ला माने बेनि जेनाखि माबा आरोखि ना फिथाइ बे बोसोरब्रैसोनिफ्राय लाजायो बोसोरबायाव हाबबाय बोसोरबायाव हाबनाय लोगो लोगो माने जों फिथाइखौ फाननो हायो आरो मोजां एसे जत्न लानांगोन आरोखि जत्न लानांगौ ओमफ्राय हासार होनांगोन एसे आदसा हासारखौ खेबेसे होयो नोंलाय हासारखौहाय दा आं होनोनो हाथ'वाखै होथ'वाखै बे बोसोराव होआखै होनाय जायाखै आदसा नोङो र' एबार हासार होयोबा दाथ' गोरान बोथोरथ' माने नैबे सैथ्र बैसाग जायगाखौ साफा खालामदो ओमफ्राय बेनि सिगांनो मथथे जोंनि जेनाखि टेक्न'लजि मिसन बेबोथ' एक्टिभ जाखासिगोन कयदिननि उननिफ्रायनो दा बेनो मोजां खोथा ओमफ्राय दा नोंनाव एसे एडभान्स ग्र'वार हिसाबै माने जेरखम नों गवालपारानिफ्राय जोलै लाबोनानै गायदों मादों बेखौ मिथिबाय आं दा जेन'बा मोनसे गिदिर मिथिनो गोनां बाथ्राया जाहैबाय नोंनावथ' बे फिथाइखौ खानो थाखाय आइजें गैया बै मिसनाव दंजोबो दैनि सिस्टेम नोंनावथ' दा बेवहाय STW एरिया माबा खालामना होदों दा बेवहाय STW एसे बांद्राय जायो दैया जायगाखौल'सो गिसि खालामनांगौ दा नों STW जों बाना रोखोम जागोन नङा होमबा थिगैनो दं दा मथथे नोंनि हारभेस्टिं टाइम फ्राय फैबायानोसै आरोखि बांद्राय अनलि वान स्टेप एवे नों जा जोथोन लादो ओमफ्राय फिथाइनि थाखाय मावनांगौ फिथाइनि थाखाय मा मावनांगौ फिथाइखौ जुदि लाखिनांगौब्ला मा खालामनांगौ मोनसे लाखिनोब्ला मोनथिखाया होमबा मिथिखायो माने बेखौहाय दा हासार होनानै औ बेखौहाय दै होनांगोन बिनि थाखाय बे बिबारावहाय मोनसे बे एम्फौ होनांगौ एम्फौ मा एम्फौ सिनायो ना बे एम्फौखौहाय आङो बे जे जायगा बे लाबोदों आरोखि ना बेनिफ्राय लाबोगोन बायनानै लाबोगोन आरोखि गोदान बानायनो खेथि गायजेननाय नालाय माने जोंनि आदसा सोमजिथ'वाखै थारमाने बेखौ थारमाने थिगैनो दङ फिथाइयाथ' फ्राय रुंगारखायो थिग 5 बोसोरनिफ्राय जथेस्थ' फिथाइया मोजां थालांगोन आरोखि आदसा बोसोरबायाव हाबनाय लोगो लोगो नों फानलांबाय थानो हाबाय आरो मथा मथि बेखौहाय नोङो 20 दिन 15 दिनावबो फाननो हायो माने थाइनायनि सायावसो औ थाइबाय थाखाय बेथ' 12 मास बिफांनो मोजां आदार होदो मोजां इनकाम खालामदो खोथा बेनो हासार होनो हायो जेसेनो नों फसलखौ बांसिन मोनलांगोन बेथ' बे मोजां गिदिर नंगौ आदसा दे होमब्ला मोजां खोथा थिगैनो दं हा आं दा मोनसे खोथाल' बुंसै रायलायगौ मानि रावगौ गोबां रायलायबाय आरो नागा फंबायजों फ्राय भिडिअ बानायो दा दिनैनि बे मोनसे बिराद इम्परटेन्ट दा बिथाङा गभर्नमेन्टनि जेबो परामर्श बा जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि जेबो टेक्न'लजि मोनथ'वाखै दा माने मोनसिगोन दा माने बेयो मोनसे हर्टिकालचार मिसन नर्थ इस्टआव 18टा डिस्ट्रिक्टआवहाय होखाबायानोसै मोनफ्रोमबो बे 18टा डिस्ट्रिक्टआव बे जासिगोन आरो अलरेडि एक्टिभेटेडखा बियो बे जास्ट एप्लाइल' खालामनांगौ आरोखि फिथाइयाबो फ्राय बारा दिन गैलिया हारभेस्ट खालामजासिगोन आरो ओमफ्राय दा बेवहाय मोनसे एम्फौ दङ आं दा नामखौ बुंथ'ला खारन बिनि डिटेल्स नाम माबाफोरखौ ट्रेनिङाव मोनखाजोबगोन माने फिथाइखौ मोनजानायनि सिगां बांद्राय बिनि गुनखौ गायनायाबो थिग नङा होमबा दा औ दा फंबायजों आं दा बेखिनिखौ रायलायबाय मिन्थिगोन जेला मावो होमब्ला गासिबो मोनगोन आरोखि दा मथथे भिडिअआ एसेनोसै नोंसोरो भिडिअखौ नायदो आरो नायनानै जायनाखि गोदान बिसोर एसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम होमब्ला आङो बांसिननिफ्राय बांसिन माने जायखिनि आपल'ड खालामो बेखिनिखौ माने नोंथांमोना मोनबाय थागोन आरो आपडेट See you next video.